जावलिया जाबाय आं नोंखौ मोजां मोननायाव उसुखुथु गोनो गोथो मोनग्रा जाबाय जेरावबो आं नोंखौ नुजेनना मोजां मोननायाव। नों आरो आंखौ बुङो मोजां मोननाया बेबायदि जाया। नों आरो आंखौ बुङो मोजां मोननाया बेबायदि जाया। संसाराव गासैखौबो बावगारजोब्बाय आं। खाना नांबाय आंनि मेगना नोंखौ नुजेनना मोजां मोननायाव। गोसोआथ' फाग्ला खालामो नोंखौ मोनबायनो गोबांनो। होंगो दोंगो गोबां मानसिनि गेजेराव बयबो नोंखौ हास्थायो मोनबायनो गोबांनो। जानो हागौ आंनि थाखाय नोंखौ बावगारनांगौआ एसेबां गोरलै नङा। नाजायो आं नोंखौ दान्दिसेनि थाखायल' नङा अरायनि थाखायसो मोनबायनो गोबांनो। गोसो दंमोन आं गासिबो समखौ नोंजों बारहोनो। समाय लादोंमोन आं सानैजों लोगोसे थाना संसारखौ नोंजों बारहोनो। गोसोआव साननाय राव फेलें मारथारैनो आंनि अनगायै समाय लादोंमोन नों। गुबुननि आखाइ दांना बुंदोंमोन नों जिउनि जोबथा सानसिम गोसो जायो जिउखौ नोंजों बारहोनो। जेब्ला आं सानसे थैनानै थांगोन अब्ला नों आंनि गोथै सोलेरखौ गुफुर जि बोखारना नों आंखौ नायफैनांगोन। बै सानखालि रावबो मिथियै नोंनि आंनि गोथार मोजां मोनलायनायखौ बयनिबो सिगाङाव नोंसो फोरमायनांगोन। आंनि संसार मोनहैस'यै आद्रा जानानै थागोन। आंनि संसार मोनहैस'यै आद्रा जानानै थागोन। दैमानि हाब्रां सेराव आंनि मुङै लुनानै दोननाय गोसोम खाम्फाखौ सम सम नों फैना नायफैनांगोन।